खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय बे समाव माखासे मोजां थांखि लानायखौ नुनो मोननाय जादों। नोंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय साननैसो सिगांसो मेट्रिक आनजाद आरो एचएस आनजादनि फिथाइखौ फोसावबाय आरो दायो मुं थिसननायनि समाबो सफैबाय आरो बे समाव मुं थिसननायाव मदद होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गांसे प्रेस रिलिज होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। जुदि नोंथांमोना गुवाहाटी नोगोरनि जायखिजाया फरायसालिमाफोराव जुदि एडमिशन लानो थाखाय मायाबाफोर असुबिदा जादोंब्ला आरो सोरनिबा मदद नांगौ जादोंब्ला अब्ला बै मददनि थाखाय आवगायबोदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि थाखाय कन्टेक्ट एबा हेफाजाबगिरि सोद्रोमा दोनना होनाय जादों आरो जुदि नोंथांमोना मददनि गोनांथिब्ला अब्ला बिथांमोना फोसावनाय बे जानबुं नम्बराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै मदद लानो हागोन। गुवाहाटीनि जायखिजाया कलेजाव आरो बिथांमोना माबे कलेजाव सोरखौ लोगो हमगोन बेयाव फारि फारि बिथांमोना बे समाव हगारना होनाय जादों आरो सेथियावनो पान्डु कलेज मालिगावआव जुदि नोंथांमोना सोरबाफोर एडमिशन लानो थाखाय उसुबिदा जादोंब्ला एबा मददनि गोनांथि जादोंब्ला अब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो त्रिदीप कुमार बर' आरो बिथांनि नाम्बारा जाहैबाय 6003203178 जों आरोबाव दायो स्क्रिनाव थोंजोङै बे नाम्बारखौ लिरना होगोन। जुदि नोंथांमोना बे जोंनि डिसप्लेनि नुनायाव उसुबिदा जादोंब्ला अब्ला जों रोखायै जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों दसे समनि उनाव लिरनानै होगोन। आरो नैथिया जाबाय प्रागज्योतिष कलेज सान्तिपुर आरो बे सान्तिपुर प्रागज्योतिष कलेजाव जुदि नोंथांमोना मुं थिसननो थाखाय सोरनिबा मददनि गोनांथि जादों अब्ला नोंथांमोना उत्पल मोसाहारि बिथांनियाव कन्टेक्ट खालामनो हागोन। बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जादों 6003258020। फिन आरोबाव थामथियाव दङ केसि दास कमार्स कलेज रेहाबारि। केसि दास कमार्स कलेजाव जुदि नोंथांमोना मुं थिसननो मददनि गोनांथि जायो अब्ला हेमेन स्वर्गियारि बिथांनियावहा कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बिथांनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 6000625182 आरो नेक्स्ट आर्या विद्यापीठ कलेजाव जुदि नोंथांमोना मुं थिसननो एबा एडमिशन लानो थाखाय मददनि गोनांथि जायो अब्ला मिथिंगा नार्जारि बिथांनाव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बिथांनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 6003231905। बे समाव आं टेक्निकेल पार्सनखौ जुम खालामनानै नाम्बारखौ आबुं दिन्थिनो थाखाय खावलायदों। आरो बिनि उनाव दं हेन्डी गार्ल्स कलेज दिगिलि पुख्रि। बेयाव जुदि नोंथांमोना मुं थिसननो मददनि गोनांथि जायो अब्ला प्रियंका दैमारिनियाव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना मदद लानो हागोन। बेनो जाहैबाय आरो बिथांनि नाम्बारा जाहैबाय 9707191733 आरो बिनि उनावनो दङ गुवाहाटी कमार्स कलेज सानमारि आरो जुदि गुवाहाटी कमार्स कलेजाव नोंथांमोना जुदि मुं थिसननायाव मददनि गोनांथि जादों अब्ला फुंखा बसुमतारी आरो फुंखा बसुमतारीनि कन्टेक्टखौबो बे समाव होनाय जादों आरो बे कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 986489662226। बे समाव आरोबाव बिआरएम गभ ल कलेज पान्जाबारि बिआरएम गभ ल कलेजाव जुदि नोंथांमोना मुं थिसननो थाखाय मददनि गोनांथि जायोब्ला माइकेल बसुमतारी 7086958927 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै मदद लानो हागोन। बेबायदिनो आरोबाव दंबावो जे दिसपुर ल कलेज जुदि दिसपुर ल कलेजाव लानो अब्ला रिबिका बसुमतारी 69015556 गोरोन्थि जादों 6901550649 बे कन्टेक्ट नाम्बाराव रिबिका बसुमतारी बिथांखौ नोंथाङा मददनि थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन। बिनि उनाव आरो बि बरुवा कलेज उलुबारि बि बरुवा कलेजाव जुदि नोंथांमोना मुं थिसननायाव माबाफोर उसुबिदा जादोंब्ला एबा मददनि गोनांथि जादोंब्ला अब्ला बिक्रम गयारि बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। लोगोसे बिथांनिबो कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जादों 9387182339 बे जानबुं नाम्बाराव नोंथाङा मददनि थाखाय कल खालामनो हागोन। आरो दङ बेवहा गुवाहाटी इउनिभार्सिटि गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव जुदि नोंथांमोना मुं थिसननो थाखाय मददनि गोनांथि जायोब्ला बेयाव बिलास ब्रह्म बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बिथांनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 7896053054 बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथाङा मददनि थाखाय कल खालामनानै बिथांखौ बुंनो हागोन एबा बिथांनियाव सुलाद लानो हागोन। आरो दंबावो कटन इउनिभार्सिटि पान्जाबारि जुदि कटन इउनिभार्सिटियावबो नोंथांमोना जुदि मुं थिसननो थाखाय उसुबिदा जादोंब्ला एबा मददनि गोनांथि जादोंब्ला अब्ला जुरि जयति बसुमतारी बिथांखौ कन्टेक्ट खालामना मदद लानो हागोन आरो बिथांनि नाम्बारा जाहैबाय 7637825395 आरो दङ आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटियाव जुदि
नोंथाङा आसाम डाउनटाउनाव जुदि मुं थिसननो सोरनिबा मददनि गोनांथि जायोबा अब्ला सोरजिमाला बसुमतारिखौ नोंथाङा मददनि थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरो सोरजिमाला बसुमतारिनि नाम्बारा जाहैबाय 8134005879 बे जानबुं नाम्बाराव नोंथाङा मददनि थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन एबा मदद बिनो हागोन आरो जिब्रैथियाव दङ UCM बारिदुवा बेयाव जुदि नोंथांमोना मुं थिसननो थाखाय मददनि गोनांथि जायो अब्ला फैलाव बसुमतारि बिथांनियाव कन्टेक्ट खालामना मदद लानो हागोन आरो बिथांनि जानबुं नाम्बारखौ होनाय जादों दि 6900531353 नंगौ बे समाव फिन फोरमायबावदि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे समाव गुवाहाटी नोगोराव जुदि नोंथांमोना मुं थिसननायाव मददनि गोनांथि जायो अब्ला बिथांमोना साफा मोनफा कलेजावहा बे समाव मददनि थाखाय सोद्रोमा दोननाय जादों आरो बे सोद्रोमाफोरनो बे कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना लानानै जोंनिफ्राय बे कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै नोंथांमोना बे मददनि थाखाय बिथांमोननियाव साफा नोंथांमोना कन्टेक्ट खालामना मदद लानो हागोन दानिया नोंथांमोना नायलांदो माबे कलेजाव सोर बिथांखौ होनाय जादों आरो बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारा मा जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों आबुङै नोंथांमोना नायना लानो हागोन